खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बड' चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबावबाय आं गोदान मोनसे रादाब अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। चिरां जिल्लानि दांताल पुलिस आउटपस्टनि सिङाव उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामना उन्दै हिनजावसाया उन्दै गथ'सा जोनोम होनायनि उनाव दांताल पुलिस आउटपस्टआव दुंहाव थासारि सोमजिनायखौ मिथिना मोननाय जादों। निलिबारि गामिनि 8 थाखोआव फरायनाय सासे 14 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ साब्रै दुथांफोरा गें रेप खालामनाय जाथाया उन्दै हिनजावसाया गोरलै गथ' जोनोम होनायनि उनाव सोराङाव फैदों। गें रेप खालामनाय सानै दुथांफोरखौ चिरां जिल्लानि दांताल पुलिस थानायाव लाबोनायनि उनाव दुंहाव थासारि जानायखौ मिथिना मोननाय जादों। दुलाराय बाथौ गौथुमनि खुगा 13 बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लाहैनायाव जाब्रबथायाव गोग्लैनानै जिउ खहा जानाय नखराव दुलाराय बाथौ गौथुमा खौरां लाहैदों होननानै मिथिना मोननाय जादों। दुलाराय बाथौ गौथुमनि खुगा 13 बोसोरारि जथुम्मानि गौमा आर'जआव रोजा रोजा सुबुंफोरा फैनानै बाहागो लादों। बे हाबाफारियावनो बाहागो लाहैनायाव ढेकियाजुलि हालामनि फैसना गामिनि बिमल ब्रह्म मुंनि सासे सुबुङा दुखुनांथावै जाब्रबथायाव जिउ गोमायो आरो गुबुन मोनसे जाब्रबथायाव हुग्राजुलि हालामनि पानबारि गामिनि सा 21 सुबुंफोरा जखम जायो। रुंसारि जानाय नखराव दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिनि दैदेननायाव मोनसे हान्जाया खौरां लाहैदों आरो दुखुथिया नखरनो 1 लाख रां अनसुंथाइ होनो फोसावदों लोगोसे जखम जानायफोरनोबो अनसुंथाइ होगोननि बाथ्राखौ नेहाथारिया फोसावनानै होदों। मैया चिरां जिल्लानि बिजनीआव आसामनि बर' सुरक्षा समितिआ मेल खुंफुंदों होननानै मिथिना मोननाय जादों। चिरां जिल्लानि बिजनीआव थानाय डॉ.बी.आर. आम्बेडकार कमिउनिटि बिल्डिंआव आसामनि बर' सुरक्षा समितिआ मोनसे मेल खुंफुंदों। बे मेलनि गेजेरजों ललित हेम्ब्रामखौ आफादगिरि, गुलजार हुसेनखौ मावफुं आफादगिरि, माधव राजबंसीखौ गाहाय नेहाथारि महरै सायख'नायजों लोगोसे गासै सा 51 सोद्रोमाफोरखौ लानानै बर' सुरक्षा समितिनि मिरु आफाद दानाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। दिनै 22 जानुवारि अयोध्यायाव राम मन्दिरखौ दिनै बेखेवजेनगोन आरो अयोध्यायाव राम मन्दिर फसंथानजों लोब्बा लाखिनानै गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया दिनैनि दिनखौ गासै फरायसालि एबा गासै सरखारि मावखुलिफोरखौ बेलासिनि 2 रिंगासिम बन्द होनो थाखाय बिथोन होबाय। लोगोसे आसामनि थागिबि सुबुंफोरखौ गिबि मन्थ्रि डॉ. हेमन्त बिश्व शर्माया दिनैनि सानाव आलारि बाथि फोजोंनो खावलायदों। थांनाय 20 जानुवारियाव गुवाहाटी नोगोरमानि सुरुसुजाय स्टेडियामाव खुंफुंनाय आसाम पुलिसनि ट्रेनिं पास आउट जानाय सा 2251 कामान्ड'फोरखौ समायखिरा लाहोनाय हाबाफारियाव बाहागो लादों भारतनि नखर बिफाननि मन्थ्रि अमित शाह आरो आसामनि गिबि मन्थ्रि डॉ. हेमन्त बिश्व शर्मा आरो आसाम पुलिसनि डीजीपी जी.पी. सिंहआ हा गिसिखानायजों बाथालानि बिल्डिंआ गोग्लैनानै गिख्रंथाव महर लानायखौ नुनो मोननाय जादों। हिमाचल प्रदेशआव सिमलानि ग्राम पन्चायत खोन्दोनि सिङाव थानाय गंसे बाथाला बिल्डिंआ मोनसे गिदिर हा गिसिखानायनि जाहोनाव गोग्लैदों होननानै मिथिना मोननाय जादों। मिथिना मोननाय बायदिब्ला धामी कलेज बिल्डिंनि मोनसे बाहागोआ थांनाय 20 जानुवारि खालि हा गिसिखानायनि जाहोनाव गाज्रि रोखोमै खहा जानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गोग्लैनाय आयेन फरायसालिमानि बिल्डिंखौ जाथाय जानायनि 1 सप्ता सिगांनो लांदां खालामनाय जादोंमोन। हिमाचल प्रदेशआव आथिखालाव गोदान बोथोर सोलिगासिनो दङ जेराव गोबां फालिथाय फोरबोफोराव बरफ गोग्लैनाय अनगायैबो अखा हानायखौ नुनो मोनाखै नाथाय बेबादि गोदान समाव बिल्डिं गोग्लैनाय जाथाय जानाया जोबोद गिख्रंथाव आरो सोमोनांथाव। दासिम बेबादि जाथाय जानायाव रावनिबो जेबो खहा जायाखै होननानै मिथिना मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।